दिनै आं सिखारनानै उन्दुफिनबाय आरो जेनेबा प्रार्थना खालामखांनानै आं सानफ्रामबो बिदिनो उन्दुयो उन्दुनाय समाव दाख्लै फार्स्ट टाइमाव आङो फास्टिंखौ थानो थाया बिदि गोनो गोथो जादोंमोन आरो आं बिराद दुरबलथारना हार्टआनो बिराद दुरबल बोग्रोलांबाय थाखायो दाख्लै सानब्रैनि फास्टिं लादोंमोन बेयावनो आं बिराद दुरबल जाखानानै दं बेनिखायनो आं नैबे सानथामनि फास्टिंखौ आङो गोसोजों एसे डाउट दंमोन आरो बेनिफ्राय सोरांनानै आरो आं उन्दुबाय प्रार्थना खालामखांनानै बोरमा गुफुर मासे नुबाय आरो आङो ओमफ्राय आं गोसोजों सानबाय आरो आङो आया मा जाखो बेलाय मा एफा गुफुर ओरैबायदि गुफुर समायना बोरमा मेन्दा बेखौ नुबाय आरो ओमफ्राय आं गोसोजों सानबाय आरो इसोरानो आंजों लोगोसे दंखायो जेला आं फास्टिंखौ थानो हासिगोन होननानै आं बिराद गोसोजों धन्यबाद मोनदों आरो इसोरखौ साबायखर होदों आरो बिनिफ्रायनो आं देहाया एकदम गोख्रों जाबाय आरो आंहा बेमारखौनो आं बावलांबाय आं जिहेतु इसोरा आंजों दं आं फास्टिंखौ थानो हाथारगोन होननानै बेनो आरो